हेल' लोगोफोर आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांखौ गासैबो बरायग्रोना थाबाय। आं दिनै नै फुंनि समाव मागोनि हेपि मागोनि बेलागुर सावनायखौ नोंथांमोननो देखायलांनो नाजागासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। जोंहा नै बिथां मनज बानिक'आ स्टार्टिं खालामनो नागिरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बिदिबा नायलांबाय थादो जोबजासिम आं देखायलांनो नाजानोसै हानायखिनिखौ। এই শিল্পী দুটা মাঝখানে যে মাছ लोबस्रां फुजाहाय थांनानै दा बेखौ सावनाय जाबाय। सावनायनि उनाव बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेखौ बेलागुर सावनो क'क्राझार मेन टाउनाव फालिनाय जादों बेखौ। आरएनबि र'ड लामा सेरावनो बेलागुर सावनो मागो फोरबो फालिनायनि আগুন করে দিয়ে যাবে পাঁচগুলো থাকলে তখন থাকতে হবে मोजां खामबाय। पीछे बैकग्राउंड सामने जिरनो नागिरबाय। बारा खाथिनिफ्राय না
আমি ওই জন্য আবার সামনে যেতেছে না লাগবে না Pas beres habis apa itu? Oke.